हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सेलेब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। गिबियाव बे कुइसननि फिननायखौथ' गोबां मानसिफ्रा होजानो लुबैदों जेनेबा मानि थाखाय भिडिअ बानायाखै गोबां गेप जाबाय नङा होमबा। एक्चुअली आं बिनि थाखाय आं बे फिननायखौ होनो थाखाय बे भिडिअखौ बानायाखै। आं भिडिअ बानायनायनि खारना जाबाय कि दासान्दि गोबां दावराव दावसि जागासिनो दङ शिखा शर्माखौ लानानै फेसबुकआव आरोना गोबां दावराव दावसि जागासिनो दं। आंनोबो स्क्रिनशट हरदों आदा बिनि सायावहाय मा बुङो बायदिसिना होननानै आं नायबाय थादों मानसिफोरनि कमेन्ट खालामनाय फेसबुकआवहाय बुंनाय माने ओरैबायदि जायोना माब्लाबा समावहाय मानसिफोरनि गोसोआवहाय ओरैबायदि मोनसे राव आरो सोदोब बा देहायाव बा नैबे सोलेराव बा नैबे गोसोआव दुखु नांनानै थायो जे बे दुखुखौ बोरैहाय सुस्रांफिननो हागोन, बोरैहाय आङो बे दुखुखौ सुस्रांनो थाखाय माबा मोनसे बाथ्रा बाहायोब्ला माबा मोनसे खामानि मावोब्ला आं बे देहानि सिंनि बाथ्राखौ सुस्रांनो हागोन, मोनसे बे आघात जानायखौ बेबायदि आरोना माने बेबायदिनो जमनानै थाबाय थायो। मा सम मोनोब्ला मा टाइम मोनगोन, माब्ला सम मोनगोन बेबायदि बाथ्राखौ बाहायनो थाखाय माब्ला सम मोनगोन आरोना बेखौ नेबाय थायो आरोना, नायबाय थायो, नेबाय थायो, चान्स मोननायखौल' नायबाय थायो, माब्ला बुंनो थाखाय टाइम मोनगोन। दा मोनसे दावराव जादों शिखा शर्मा होननायनि सायावहाय आरोना। शिखा शर्माया जोंनि बर' हारिनि गिबि स्पिकार जानो हानाय, आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार जानो हानाय, आसाम एसेम्ब्लिनि चेयाराव जिरायनाय थानाय स्पिकार हिसाबै मिस्टार बिस्वजित दैमारि सारखौ इनसाल्ट खालामदों, डिफेमेसन होदों। बिराद माने बे एसामिस राव रोङा, बायदिसिना राव रोङा। एक्चुअली ही बिलंस टू बड' कमिउनिटिज नङा होमबा। दा बेयो बर' हारिनि जाथिनि हिसाबै बर' हारिनि रावखौ बांसिन सुद्धयै बांसिन रोंगोन आरो एसामिस रावखौबो रोङा नङा बिराद मोजाङैनो रोङो बिथाङा। सम लानानै जों माबा मोनसे मेलायाव माबा मोनसे प्रग्राम जायोब्ला बेयाव बयनिबो सिगाङावहाय माबा मोनसे उसुखुथु जाफ्लाङो आरो एज ए स्पिकार हि इज ए निउ पार्सन एज ए स्पिकार राइट। बिथाङा आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार हिसाबै सासे गोदान हिसाबै बिथाङा चेयाराव जिरायनानै दङ। बे हिसाबै बिथांनियाव एसे एनैया कम्फर्टेबल जानायाव एसे सम लागोन बेखौ आं नुहुरो। दिनै शिखा शर्माया बिथांखौ प्रनाउन्सिएसननि थाखाय डिफेमेसन होदों, इनसाल्ट खालामदों, बिदि बायदि रोङा बेबायदि रोङा होननानै। दा बेवहाय माखासे जोंनि बर' सुबुंफ्रा बुंदों कि बेबायदि बुंनो हालायोब्ला हारिया आरो मा, जाय मानसिया आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार हिसाबै चेयाराव जिरायनानै दं बैबायदि सुबुंखौनो जुदि बेबायदि मानहानि खालामनो हायोब्ला आरो जों बर' हारिखौ मा निदि बायदि बाथ्रा बुंदों। डेफिनेटलि बिनि सायावहाय जों साननांगोन आरो जाय मानसिया स्पिकार हिसाबै जिरायना दङ बे मानसिखौ जाय मानसिया बखिदों बे बखिग्रा सुबुंखौ साजा होनांगौ आंबो सानो आरोना। बाट आं बेखौ नुहुरो सरकारा बिनि सायावहाय दायित्व रेसपन्सिबिलिटि लागोन एज ए जा मिस्टार बिस्वजित दैमारि सारनिनो सरकारखा, बिजेपिनिनो जा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा चिफ जोंनि आसामनि, बिथांमोना बिनि सायावहाय माबा मोनसे नङा माबा मोनसे सानखागोन। खिन्थु बेफोरो पलिटिकेल रावसो रायजो राजाफोर। आं सानो, आं नुहुरो, आं बुजिनाय मथे बे पलिटिकेल राव सोरबा अपोजिसन पार्टिनि मानसिया बेखौ डिफेमेसन होदों, इनसाल्ट खालामनो होननानै इनसाल्ट खालामदों मिथिबायना। बाट बै बाथ्राखौ बुजिया हसिया खायसे मानसिफ्रा पस्ट खालामगोन आरो मानाव गेदेर जोंहा बिटिआरनि चिफ सारखौसो हानहरबावगोन आरोना। बाथ्राया सावरायजादों शिखा शर्मानि सायावहाय आरो लाबोदों, एरखुदों, एरदों अबेनिफ्राय खना खनलानि बाथ्राफोरखौ सोस'नानै ओरै दोनफैबाय। जा मानाव गेदेर चिफ सार बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारखौसो बखिनो लालायबावबाय। आं स्क्रिनशट होनानै होनि, सासे मानसिया बेयाव पस्ट खालामदोंमोन। आं गोबां सम नुयो बेबायदिनो मानसिफोरखौ माने मा सम मा आंनो बेबायदि बुंनो थाखाय खाबु होगोन बेखौल' नेनानै थानाय बायदि नुसै आं माखासे सुबुंफोरखौ। पलिटिकेलि बाथ्रासै बे बाथ्राया। बे शिखा शर्मायाना सासे पलिटिकेलि राव बाथ्रा बाहायनायसो मिथिबायना। बिथाङा सोरबा पार्टिनि जानो हागौ, बबेबा मोनसे पार्टिनि जानो हागौ। स' बिनिखायनो बिथाङा इनसाल्ट माबा मोनसे बुंनो हानाय बिदि बायदि गोहो फैदों।
नङाबा सोर बुंगोन बेफोरबायदि रावबो बुङा नों आं पाब्लिकआ रावबो पलिटिकेलि जुदि माबा थायाब्ला रावबो जाला माला बेफोरबायदि बुंग्राबो नंखाया आरो बुंखायाबो मिथिबायना गोबां साननो गोनां बाथ्रा आरो मानो होनोब्ला माबा मोनसे बुङोब्ला आंनि सायाव माबा मोनसे खैफोद फैगोन नामा बेफोरबो साननो गोनां बाथ्रा खायसे मानसि बुङोब्ला बे बुंनो नङा बुङो खायसे मानसिफ्रा आरोना दा आङो बेयावहाय नुहुरनाय मथेब्ला आङो पलिटिकेलि इनभल्भ जानाय बायदि नुहुरदों आरो लोगोसे बे बाथ्राखौ लानानै सावरायबाय बर' रावजों बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा आरो बिनि गेजेराव बेवहाय जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारखौसो हानहरबावबायलै आयौ बाथ्राया सावरायजादों सोरनि आरो सोरखौ हानहरबावखो थोरिगा दा नोंथांमोना जोंनि बर' हारिनि गेजेरावनो दिनै अनजलि दैमारि आब'मोन बायदिया आब' होनसै मेदामबो होनजायो आब'बो होनजायो नङा होमबा आं आब'खौनो होननानै होनस्रानोसै मानो होनबा बिथाङा आब' होनबा बांसिन मोजां मोनो स' दा नैबे अनजलि दैमारि आब' बिथाङाबो बिपिएफ पार्टिनि मानसि दा बिथाङाबो बै बे शिखा शर्मानि बुंनाय रावखौ दुखु मोननानै बिथाङाबो बुंदों नङा होमबा बिथाङाबो बुंदों कि बेबायदि नङा नोंथाङा सासे मोजां आखल आखुनि आइजो आं सानोमोन बायदिसिना बुंदों आरोना बे अनजलि दैमारि आब'आ जेनेबा दा बिथाङाबो सासे गोदान हिसाबै गोरोन्थिया सोरनावबा एस प्रनाउन्सिएसना गोरोन्थि जाखायो मिस्टेक जाखायो बेखौ इसेबां गेदेर डिफेमेसनसिम लांनो गोनांथि गैया बा इनसाल्ट खालामनांगौ गोनांथि गैया सासे सुबुंखौ बिथाङा आरो आसामनि एसेम्बलि स्पिकार हिसाबै बिथाङा सेराव जिरनानै दङ बायदिसिना बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना दा बेयावहायनो बेखौ मानि थाखायथो बुंखो नङा होमबा दा बेयावहाय बै बे मान जे चेयाराव थानाय जाय मानसि जिरायना दङ बै बे चेयाराव जिरायनाय सिटआव जिरायनाय बे चेयाराव जिरायनाय सुबुंखौ बा बै बे पावार बै बे रेसपन्सिबिलिटि लानानै जिरायनाय सुबुंखौ मान होनानै बिपिएफ हान्जानि जानानैबाबो बिथाङा रेसपेक्ट होनानै बुंदों मिथिबायना रेसपेक्ट होनानै बुंदों सापर्ट खालामदों बिस्वजित दैमारि सारखौ नङा होमबा मानि थाखाय मानो होनबा बै चेयारखौ मान होदों अब्ला नोंथांमोना खायसे मानो जाय पलिटिकेला जोबखाबायनो पलिटिक्सआबो जोबखाबाय नङा होमबा मानो फेमिलि मेटार्सखौ लानानै एसेबां बखिनो गोनांथि प्रमद बर' सारनि फिसाज्लाया ओरैबायदि प्रमद बर' सारनि हिन्जावा ओरैबायदि आरो लाजिनो सोलों खामानिनि बागै बाथ्राखौ सावराय आरो माबा मोनसे सोरनिबा शिखा शर्मानि सायावलाय बे बाथ्राखौलाय मानो हाननांगौ बिथांनि सायाव माबा मोनसे बेलेग टपिक दंबा बेखौ रायज्लाय नोंथांमोना बिनि सायाव पस्ट खालामना माबा डाइरेक्ट खालाम मा मालायनि माबा शिखा शर्मानि सायाव बेहा माबा मोनसे शिखा शर्माया माबा मोनसे सोरबा स्पिकारखौ जोंहा मानाव गेदेर बिस्वजित दैमारि सारखौ बुंबाय दा नोंथांमोना बिनि स्क्रिनशटखौ बा बिनि बाथ्राखौ लानानै बुंगोन आरो बिनि गेजेराव माने बिटिआरनि चिफखौ आरोबाव ओरै बाथ्रा बायदिसिना बाहायबाय थागोन दा नोंथांमोना साननो हालायगौ बायदिसिना दा जाय बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय एसेबां सम होबायलै मिथिबायना दा बिथाङा चिफ हिसाबै बिटिआरनि चिफ हिसाबै माबा मोनसे बिथाङाबो दैदेननानै हारिनि थाखाय खामानि मावनो नागिरदों आरो बिथाङा दायो बिथाङाबो गोदान नङा होमबा माबा मोनसे गोरोन्थिया जाखायो आं बुंनो हाया जे आंबो गोरोन्थि मावा नोंथाङाबो डाइरेक्ट लिरनानै होनो हाया मिथिबायना जे नोंथाङा एसेबो गोरोन्थिखौनो मावनो हाया होननानै होना होगोन नामा गोरोन्थि मावा होननानै मा सम मोनगोन बबे समाव मोनगोन आरो सानबाय थायो सोरबा माबा मोनसे बुंदेरना होदों आंनि पस्टआवहाय बेनि सोमोन्दै बैनि सोमोन्दै सोरबा सासे मानसिया सोरबा बुंदेरना होदों आं बुंफिनथारगोन बिनि सायावहाय सोरबा सासे मानसिया बुंनानै होदों आंनि पस्टआवहाय आं बुंफिननो मोननाय बायदि आरे बाप रे बाप एसेबां नाजाबाय थायोना बै बे चेयाराव जिरायनाय बिटिआरनि चिफ महरै चेयाराव जिरायनायखौ मान होनो सोलोंब्रा प्रमद बर' सारखौ बखिदोंब्ला अके बिथांखौ बखिदों हिसाबै पलिटिकेलि नोंथांमोना बुंनो गोसो दंब्ला बेखौ बुंबाय था बाट फेमिलिखौलाय मानो लाबोनांगौ प्रमद बर' सारनि हिन्जावा ओरैबायदि प्रमद बर' सारनि फिसाज्लाया ओरैबायदि आरे बाबा लाजिनो सोलोंब्रा दा नोंथांमोना बे आसामनि एसेम्बलि स्पिकार हिसाबै जिरायनाय चेयार पार्सनाव जिरायनाय एसेबां गिदिर चेयाराव जिरायनाय मिस्टार बिस्वजित दैमारिनि सोमोन्दै बुंनाय लोगो लोगोनो नोंथांमोना जेरै उत्साव जादों थिग बेबायदिनो प्रमद बर' सारखौ नोंथांमोना बोरैहाय बेफोरबायदि बुंनो हायो आं माखासे पलिटिकेलाव इनभल्भ थानाय बाट अपेनलि नङा बैसोर सुबुंखौ आं बुंनो सानो आरोना दा इलेक्सना जोब्बाय दा खामानि सायाव रायज्लाय
खामानिनि सायाव रायज्लाय मिथिबायना खामानिनि सायाव रायज्लाय बेबायदि लाजि फोनांनो दरखार गैया फेमिलिखौ लानानै माबा शिबसारनि न'आ ओरैबायदि शिबसारनि न'खरा ओरैबायदि फिसाज्लाया ओरैबायदि आरे आं सोबानोसो लुबैलाङो मानसिफोरखौनो मिथिबायना खामानिनि सायाव रायज्लाय माबा मोनसे खामानि सायाव डेभेलपनि सायाव बाथ्रा बुंनो लुबैदोंब्ला बुंबानो जाबाय डेभेलपनि सायावहाय डेभेलपनि सायाव बुंनो लुबैदोंबा बुंबानो जाबाय मालाय माबा न'खर सखर हाननानै ओइ बिफायानो ओरैबायदि ओइ बिमायानो ओरैबायदि बेसेबां बुंबावगोन जाय मानसिया हारिनि थाखाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनानै बिटिआर रेकर्ड लाबोबाय दिनै गोबां मोनफा मोनफा खामानि जालांगासिनो दं दिनै आं मोनसे बाथ्रा बुंगोन आरोना बे कर'ना भाइरासआनो जामारबाय आरो दा कर'ना भाइरासआनो प्रमद बर' सारखौ गोबां बायदिसिना बखिनो मोनगासिनो दङ गभर्नमेन्टआ इसेबां मोजाङै गोख्रोङै सोलिनो हायाखै बे कर'ना भाइरासनि जारैनो बिनि थाखायनो एसे प्रब्लेम जागासिनो दङ मोजाङै दैदेननो हायाखै बाट अब्लाबो नोंथांमोना बेखौ बुजिनांगौ आरो मानसि हिसाबै दा एनएलएफबिनि मानसि थैदों आरोना आं बे एनएलएफबिनि मानसि थैनाय सुबुंफोरखौ आं गोसो गोथारै इसोरनियाव आरज खालामो रेस्ट इन पिस आं मिथिया आं बुजिया सरकारा बोसोरसेयानो जायाखै जों मानो गोदान गोदान टपिक लाबाय थादों मानो बिबायदि लाबाय थादों जाय मानसिफ्रा एनएलएफबि बिथांमोनहा हारिनि थाखाय मोजां सानदों आं बिथांमोनखौ सेल्युट खालामो बिथांमोना बड'लेण्ड स्टेटनि थाखाय आरो फिन मुभमेन्ट खालामबावनो थांदों दिनै आं बे बाथ्राखौ बुंगोन बिटिआर एकर्डआव एक्सटेन्ड खालामनायनि मोनसे हारि लेन्ड बारायनायनि मोनसे दफा लिरनाय दङ बे हिसाबै जों बेखौ बाहायजासिम एकर्ड खालामजासिम जों बेखौ नायनो हागोन आं बेखौ नुहुरो आरोना दा नोंथांमोना जुदि बेयाव थांनानै नै दिनै दा मा बुंबावगोन आं दायो दा सोरबा सासे एनएलएफबिया रुंसार जाबाय दा बेफोरनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लालायगोन आंथ' मिथिनो रोंला बाट अब्लाबो आं नोंथांमोनखौ सेल्युट खालामो नोंथांमोना हारिनि थाखाय आरो फिन खेबसेबाव हाग्रा बंग्रा थांफिननानै बेबायदि आलाय सिलाय जाफिननो गोनां जाबाय बाट आं बिनि थाखाय दुखु फोरमायो बाट जाहाथे नोंथांमोननि बे गांनाय उखैनायफ्रा थाबैनो सल्भ जायो आं बेखौ आसाम सरकार भारत सरकार आरो जोंनि बिटिआरनि बिटिसि सरकारनि दारै गासिबो सुफुंजाजोबथों आं बेखौ थाबैनो माने इसोरनियाव आरो लोगोसे भारत सरकारनियाव आरज गाबज्रिनायजों लोगोसे आं बे भिडिअखौ नोंथांमोनखौ सेल्युट खालामनायजों आरो आं बे सुबुंफोर जाय मानसिफ्रा एसेबां बखिनो थाखायल' चान्स नागिरबाय थायो बिसोरखौ बुंनानै दै जाहोदो पलिटिकेलनि बाथ्राखौ दायो बुंनानै खुनु लाब गैथ'ला मिथिबायना बे जाय स्पिकार सारखौ बुंदोंना मिस्टार बिस्वजित दैमारि सारखौ बे पलिटिकेलि बाथ्रा बाहायनायसो आरो नोंथांमोनाबो जाय दा प्रमद सारखौ बुंगासिनो दंना बेबो पलिटिकेलि बाथ्रा बाहायनाय दा बे बाथ्राखौ नुनानै सोरबा ओरैबायदि अरखि जोंनो हागौ आरोना जाय मानसिफ्रा देहाव नांदों पलिटिकेलि बाथ्रा आंखौ गोबां गाग्लोबनो नागिरदों मिथिबायना आंखौबो बाट मा मोनो बुंना मा मोनो बाट आं बुंनायनि भिडिअ खालामनायनि खारना जाहैबाय बे चेयाराव जिरायनाय चिफनि चेयाराव जिरायनाय बा स्पिकारनि चेयाराव जेरै जिरायनायखौ नोंथांमोना रेसपेक्ट होयो थिग बेबायदिनो चिफनि चेयाराव जिरायनायखौ रेसपेक्ट खालामनो सोलोंदो 5 बोसोरनि थाखाय थेंक इउ सो माच